भिडिअ नोंथांमोनखौ फरायबाय आङो ना बे भिडिअखौ बानायनाया गोबाव जाबायमोन आरो बाट एडिट खालामजायाखैमोन ओमफ्राय दिनैसो खालामजाबाय ओमफ्राय दिनै होबाय आङो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम फिसाजोआ दिनै आलि खोथारदोंलै मोजाङैनो फैगोन मा बारमोन बिस्तिबाराव गायनाय जागोन दिनै आलि खोखानानै दोंसे खोनाखांनाय एबा दोंसे खै गंसे दोंसेल'सै ओइ लासैखौबो खोथेनांसिगोन बाबादो आंदों दिनै आलि खोदोंनाय जाहा न'ना खोथिया फुदों दे मोजां फु दे ओमफ्राय मा खालामनाङो बेसोर आगैया मोनाबो जाहा आगैखौ फुनाय नुनानै फुजोबफाबायनो आदैयाबो ओरैनो गायदोंमोन आरोना ओमफ्राय इयाव आंबो गायफाबाय जा रोंखायो नालाय आदैयाबो गायनो नै थुनायफोरखौ नाय जि दल' दल' थुनाय सिख्लालाया दायो नायदो आगैया माइदि गायो जि बाजोबखाबायदां आरो आगैया नाय माना एसे आखाइ गोजौ खालामनायदो Emily